बाथ्राया जाहैबाय आङो थार्ड पलिं आरो आंजों लोगोसे जोंहा प्रेसाइडिं अफिसार फार्स्ट पलिं सेकेन्ड पलिं जों दङ। सेन्टारा जाहैबाय फुलगुरि पलिं स्टेसन 57। दा बेवहाय भट होनाय समाव जोबोद मोजाङैनो जोबनानै थांबाय। जोङो बाकसखौबो जोबखांनानै जोङो आरामसे बोनखांनानै सिल थिल मारिनानै उइंगार गारियाव दैखांजोब्बाय। बाहाय माखासे हमगार्डफोरबो दं, पुलिसबो दङ आरो जोंहा प्रेसाइडिं अफिसारबो दङ आरो फार्स्ट पलिंबो दङ। दानिया सान हाबहां जानाय बा सान हाबनाय लोगो लोगो सेक्टर अफिसार सारा जोंखौ लेंहरबाय। प्रेसाइडिं सारनाव बुंबाय नालाय, प्रेसाइडिं सारा जोंखौ बुंबाय नोलोबारियाव पलिं स्टेसनाव ज' जाहैनांगौ। दा जोंनाथ' अलरेडि लड जानानै दंखाजोबो गासिबो बाक्स' थाक्स'। आरो आङो गारि फिसा लानाय जादों, बेखौ सेक्टर सारनावनो बुंनाय जादों। माने गोजां बोथोरनि जि जोम बिराद गोबां जायो, गारियाव उइंगाराव जायगा थोला, गारि फिसा दङ मोनसे, बेखौ लाजागोन नामा सार होननानै। दा बे गारि फिसायाव साब्रैनि थफ्ला दङ, प्रेसाइडिंनि, फार्स्ट पलिंनि, सेकेन्ड पलिंनि ओमफ्राय थार्ड पलिंनि। बेखौ गारि फिसायाव लादों। दा प्रेसाइडिं सारा होनबाय नोंहा जायगाखौ मिथिखानाय, नों सिगां थुग्रोदो, जों उन उन सालायनोसै। दा बिदि होननायखाय सालायलांबाय। लासै लासै माबायाबो लामायाबोथ' बिराद गाज्रिमोन। ओमफ्राय आंथ' बे लामाजों थाङिया बिराद गोबावसैमोन। लासै लासै थांनानै नुहैबाय नोलोबारि पलिं स्टेसन, बाव बिराद मानसिफोर गेदारिं जानानै दङ। ओमफ्राय बेखौ लामाखौनो साइड मोनैखाय लासै लासै लामाजों थांनानै एसे बारनानै आङो गारिखौ टार्निं खालामहैनो नागिरदों। बे टार्निं खालामनायावनो माखासे सेंग्राफ्रा थांनानै आंखौ सोंहैबाय, सोर मा खालामनो नागिरदों, बबाव थांनो नागिरदोंमोन? थाङालै, नै आङो लामा नागिरदों टार्निं खालामनो, जों गारिखौ बेक खालामगोन, बैयाव मानसि बराखाय उसुबिदा जादों, नैबेखौ एसे आवगायनानै सोरनिबा लामा मोनोबा बावनो गिदिंनानै थांफिनगोन। साला बाक्सुखौसो माबा खालामनो नागिरदों नामा, एरिदों नामा, जानला मोनला हेबलाबायबायसो। हाब आंनियावथ' बाक्सुआनो गैया, थफ्लाजोब। ओमफ्राय आङो थार्ड पलिं जानानै आं बोरै बाक्सु खावनांगौ? आंनि साख्रियाथ' लाइबानो सेस जागोन बिदिबा। आं बुंबाय आङो गारि टार्निं खालामनो नागिरदों, बेयाव मानसि बराखाय उसुबिदा जादों, नैबे एसे बारबोनानै जास्ट टार्निंल' लानो। बे टार्निंआवनो माबा गारिया फिदिं जाबाय आरोखि बिसोरो। बोरो दरजा खेव, खेरखे खेव। ओमफ्राय आंखौ सिनायबाय। सिनायनाय लोगो लोगो आक्रमण, आसोलसो जाबाय। आंथ' मानसिफोरखौ सिनायाखै, होनांगौ बेखौ होनांगौसो जाबाय। हाब मा जाखो? होनांगौ दा, होदोलै होदो, बिदिसो जाबाय। जै होदो होनदों, ओमफ्राय आं गारिखौ टार्निं खालामबायमोन, ओरै फैखानोसैमोनबो, बेयावनो एखेबारे आंखौ गस्लायाव हमनानै बोगथिंनानै दरजा खेवनानै एखेबारे जाहाथा बुबाय। बुनायनि उनाव आंथ' खारबाय, ससे खारनानै एसेल' खारनांदों आरोखि, बे नोलोबारि जोंना जिथु भट सेन्टार बाहाय हाबबाय आरोखि, सासे पुलिसा हाबदो बाहाय होननानै। आरो हाबनानै बिसिना बोनगासिनो दंमोन, बै बेलट बक्सखौ बोनगासिनो दंमोन। बावहाय 15-20 मिनिटसो जादों। जाखांनायनि उनाव आं बिसोरजों गारिजों थांफानोसै होननानै बिसोरनि गारियाव गाखोबाय। होमबा बिसोरो आंखौ माखासेफ्रा एखेबारे नोजोर होनानै दंबाय थायो, बबेजों बारननो, बेयाव हाबदोंबा बबेजों बारनदों बेलाय। ओमफ्राय दानिया गारि ओंखारबोनाय लोगो लोगो आंखौ नुहुरबाय, टर्च सेरलाबायनानै बेलाय बावनो दं जाबाय आरोखि। ओमफ्राय आंखौ बिराद फल' खालामदों आरोखि। ओमफ्राय दानिया बावनो दं होननानै गारियाथ' स्टार्ट होनानै आवगायलांगासिनो दङ। ओमफ्राय गारिया सालायबायबो आरोखि। गारिया लाखि। गारियाथ' एसे सिगां थांथारदोंमोन। ओमफ्राय बिसोरो बेंस'हैबावबाय मटर साइकेलजों। बेंस'हैनानै आरो बेनिफ्राय बोख्लायनानै आंखौ दोखो दोखो बुबावबाय। ओमफ्राय बिनि उनाव पुलिसा गावसिनि गारियाव आंखौ हमनानै दैखांहैदों, जोंनि गारियाव गाखोदो होननानै गेजेराव सोना लादों। बेयावबो बिसोरो ओरैबायदि अश्लील खोथा बुंहैबाय, सोरबा बुथारनो बायदिसिना होनबाय। दा आं मा दाय खालामदों जेनेबा?
आंथ' थार्ड पलिं अफिसारसो जेनेबा बाक्सुआ गोमाबा आंहानो बिराद गिदिर रिक्स दं आंखौसो जानला मोनला बाक्सु खावनो नागिरदों एरिदों जानला मोनला एखेबारे अश्लील भाषाजों बखिजोब्बाय दा बिसोरथ' बांद्राय एक्सन लायै बायदि जादों खारन नायनानैसो थादों माखासेया अनेक पुलिस दंमोन सोरबा सिलाय लानाय दंमोन पुलिसफ्राथ' दंमोन बाहाय पुलिसफ्रा एक्सुवेलि बासायबा बासायनो हायोमोन खिन्थु गावसोरबो गिदोंसोना माजोंथाय जेबो आंखौ बे बुनाय समाव नारखाहैयाखै जेबो खालामाखै बरंस' आङो एसे खारखेनानैसो फैनायावसो नैबाव हाबदो होन्दों आरोखि सिगां पलिं स्टेसनाव बिनि उनावबो आं दि बिपद जाबाय आंखौ बेंनाय बायदि खालामाखै बिसोरो आंनि बे पलिं जिथु माने माबा बाक्सु लांगोन बेलट बक्स लाबोगोन बेजों गाखोबोफानायाव लाइट सेरनानै नायबाय बिसोरो हबिले बेयावनो दं होनबाय ओमफ्राय बेयावबो बिसोरो आंखौ रैखा खालामनो हायोमोन ओमफ्राय होजों जि माबानानै बोख्लायना बुबावबाय बे बोख्लायना बुनायाव सासे पुलिसा बेन्दों आंखौ हमनानै लांनानै गावसिनि गारियाव सोहैदों आरोखि बेखिनि केसखौथ' आंहाथ' होखानांगोन माबा हिसाबै थार्ड पलिं हिसाबै आङो डिउटियावसो दंमोन जिहेतु डिउटिया बिराद मोजाङै मोजां थांदों ओमफ्राय थांखांनायनि उनावसो नैबे सेक्टर सार लेंहरनायनि उनावसो जों घटना जाहैदों जागोनखौ मिथियोबाथ' रावबो थांखानाय नङामोन दा बेखिनि आरोखि आंनिनो दुर्भाग्यजनक खोमा आं बेखौ हमनानै लाबाय माथो खालामबावनो बेथ' बिराद दुखु गोनां बाथ्रा इलेक्सन बुस्थुआथ' जाखायो नोङो सम फैबानो 5 बोसोर मुरे फैबाय थागोन दा दिनै UPPL बा BPF बेयाव मोननै जरदार बर' पार्टिया गावस्रालायदों दा गावस्रालायनानै जुदि गावजों गाव बुथारलायबाय थायोब्ला बा गावजों गाव बेफोरबायदि सिगि सग' खालामलायोब्ला बे जाथिया मालाबाबो उन्नति जाया सान्ति सुक्ति होननाया जोङो सानदोंमोन सान्तियैनो फैदों खिन्थु दा असान्ति सृष्टि बायदिसो जों मोनगासिनो दङ आरोखि बेखायनो आंनि खावलायनाय जाखिनि जाबाय इलेक्सनखौ जोङो एक्सुवेलि फुटबल टिम बायदिसो लानांगौ दिनै फाइनाल बास गाबोननो माबा मोनसे जाबाय सोरबा सासेयाथ' देरहाखागोन आरो सोरबा सासेया हयथ' BPFजों थांगोन सोरबा UPPLजों थांगोन जाहाथे मोजां मोननाय आरोखि बेफोरो जायहा जायजों मोजां मोननाय बेजों थांगोन आंबो सानसे समाव UPPLबो जानो हागौ बा सोरबा UPPLआबो सानसे BPFबो जानो हागौ राजनितिकआव मालाबाबो स्थायि थाया अदल बदल जायो आरोखि बेखायनो आंनि खावलायनाय जाहाथे जोंनि बर' सुबुंनि सुबुं बेफोरबायदि गिख्रुंथाव माबाया जाया जाथाया जाया आं बेखौनो बयखौबो दिनैनि बे चेनेलनि गेजेरजों खावलायनाय जाबाय